खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। गाबोननिफ्राय आसाम नाङैनो लकडाउन जागोन होनना गोसारनायखौ गिबि मन्थ्रिया नेवसिदों। भारतआव सा 8सिम बांबाय कर'ना भाइरासजों थैनाया। भारतनि गं 23 जिल्लायाव लकडाउन। एसटिसि बास सिबिथाया 31 मार्चसिम बन्द थागोन। फैला बरगयारिया इउपिपिएलआव हाबफैबाय। सुमखैयाव नाक्साल बिग्रायारिफोरनि गाग्लोबनायाव सा 17 जवाननि जिउ खहा। गाबोननिफ्राय 31 मार्चसिम खौरां बिलाइ राननाया बन्द थागोन। दानिया आबुं रादाब। गाबोननिफ्राय सानबासिम लकडाउन खालामनाय थांखिया दासिमबो लाजायाखै। बेलासि 5 रिंगायाव सावरायलायनानैसो लकडाउन खालामनाय खालामैनि बागै थांखि लागोन। मख'नो गोनांदि गाबोननिफ्राय सानबानि थाखाय आसाम नाङै लकडाउन जागोन एबा थारलायै बन्द थागोन होननानै गोसारनाय खौरांखौ नेवसिदों गिबि मन्थ्रिया। गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला दिनै बेलासि 5 रिंगायाव सावरायलायनानैसो लकडाउन खालामनाय खालामैनि सायाव बिथांखि लागोन। मख'नो गोनांदि बे समाव कर'ना भाइरासनि थाखाय गाबोननिफ्राय रायजो नाङै लकडाउन खालामनो रायजो सोरखारा बिथांखि लाबाय होननानै आसामनि माखासे इलेक्ट्रनिक मिडिया आरो ससियेल मिडियाफोराव फोसावगासिनो दं। नाथाय बेफोर फोसावनाया गासैबो बांसावनायसो होननानै गिबि मन्थ्रि आरो सावस्रि मन्थ्रिया बुंदों। बबेखानि चीन हादोरनि उनाव मुलुगनाङै गिख्रंथाव महर लाना साग्लोबनाय बादिनो भारतआवबो सन्देरनायखौ नोजोर होनानै आरो बेनिफ्राय रैखा मोननो गिबि खोन्दोनि थाखाय गाबोननिफ्राय सानबा रायजोआव लकडाउन खालामनाय जागोन होननानै खौरां ओंखारदों। साग्लोबनाया बाङाय जायाब्ला आरोबाव लकडाउन खालामगोननि इसाराखौ मोननो हादों। भारतआवबो गिख्रंथावै गोसारनो लानाय कर'ना भाइरासजों थैनाया सा 8सिम बांबाय। समबारखालि महाराष्ट्रआव कर'ना भाइरासजों सासे सुबुङा थैनायनि रिपर्ट होदों। बेजों लोगोसे महाराष्ट्रआव कर'ना भाइरासजों थैनाया सा 3सिम बांबाय आरो भारतआव थैनाया सा 8सिम बांबाय। मख'थावदि कर'ना भाइरासजों सन्देरजानाया भारतआव सा 425सिम दावखोबाय। कर'ना भाइरास सन्देर जानायनिफ्राय बारग'नो थाखाय आरो गोसारनायखौ होबथानो थाखाय दिनैसिम भारतनि गं 23 रायजोआ लकडाउन फोसावबाय। हान्था मेला, हाथाइ बाजार, गारि मटर, स्कुल, कलेज आरो जायखिजाया सुबुं थुबुर जानायखौ आबुङै बन्द खालामनाय रायजोफोरा फारियै अन्ध्र प्रदेश, चन्डीगढ़, छत्तीसगढ़, दिल्ली, गुजरात, हारियाना, हिमाचल प्रदेश, जम्मु काश्मीर, कर्नाटक, केराला, लादाख, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान, तामिलनाडु, उरिष्या, पुडुचेरी, पान्जाब, तेलेंगाना, उत्तर प्रदेश, उत्तराखन्ड आरो सोनाब बेंगल। फैगौ 31 मार्च खालारसिम रायजो नाङै गासैबो आसाम रायजोआरि बास सिबिथाय एबा एसटिसि बास सिबिथायफोरा बन्द थागोन। कर'ना भाइरासनि साग्लोबनाय आरो सन्देरनायखौ नोजोर होनानै बे बिथांखिखौ लादों रायजो सोरखारा। बे बाथ्राखौ गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टआव पस्ट होनानै फोरमायथिदों होननानै सुलुङाव मिथिनो मोन्दों। अब्लाबो निजायारि हान्थामेला गारि, मुवा बेसाद रोगाग्रा गारि आरो सोरखारि हाबा-हुखायाव बाहायग्रा गारिफोरा सोलिबाय थागोन। बबेखानि इमारजेन्सि सिबिथायफ्राबो लान्थ्रियै सोलिबाय थागोन होननानै गिबि मन्थ्रिया टुइटाराव लिरदों। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा एक्टर, कमेडियान फैला बरगयारी एबा जोंसां बसुमतारीया इउपिपिएल दोलोआव हाबफैबाय। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएलखौ मदद होनो थाखाय गावनि बिजाथिलाइखौ बोखांना लाफिननानै इउपिपिएलआव जइन खालामबाय फैला बरगयारीया। मिथिनो मोननाय बायदिब्ला इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ दिनै फैला बरगयारीखौ दोलोआव उदाङै बरायनो लायो। मख'नो गोनांदि 22 नं कक्लाबारि बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय फैला बरगयारीयाबो बिजाथिलाइ गथायदोंमोन, नाथाय बोखांनानै लाफिनो। ओरैहाय फैलाया गावनि बिजाथिलाइखौ बोखांना लाफिननायनि उनावनो इउपिपिएल दोलोआव हाबहैनानै बयनिबो नोजोरखौ गावनि फारसे बोनानै लादों आरो सोमोनांहोदों।
छत्तीसगढ़नि सुकमायाव सनिबारखालि नाक्साल थिउरियाफोरनि गाग्लोबनायाव सा 17 जवाना मुंख्लं जायो। नाक्साल बिग्रायारिफोरा जवानफोरनिफ्राय गं 25 हाथियारबो लाङो होननानै सुलुङाव बुंदों। पुलिस सुलुंनि बायदिब्ला नाक्सालजों मोगा-मोगि गावलायनायाव सा 5 एसटिएफ आरो सा 12 डिआरजि जवाना जिउ खोमानाङो। सुलुंनि बायदिब्ला नाक्साल बिग्रायारिफोरनि आखायाव मुंख्लं जानाय जवानफोरखौ सनिबारखालिसो नागिरनानै मोनोब्लाबो दासिम सा 12 निबो बांसिन जवाना गोमाना दङ। गुवाहाटी नोगोरमायाव गाबोननिफ्राय खौरां बिलाइ फरायनो मोननाय नंला। 31 मार्च खालारसिम खौरां बिलाइ राननाय नङा गुवाहाटी नोगोरमायाव। आसामाव कर'ना भाइरासनि सन्देरनाय आरो साग्लोबनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय बे बिथांखिखौ लादों खौरां बिलाइ रानग्रा हकारफोरा। ओरैहाय कर'ना भाइरासनि थाखायनो गाबोननिफ्राय लान्थ्रियै सानबासिम रायजोनाङै लकडाउन एबा थारलायै बन्द खालामनाय फारसे थांगासिनो दङ। अब्लाबो आसाम लकडाउन खालामनायनि बागै दासिमबो थि जाथ'वाखै। दिनै बेलासिनि 5 रिंगायाव सोरखारा सावरायनानैसो लकडाउन खालामनाय खालामैनि सायाव थांखि लागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।